Happy New salah kasih betul. Ranjita kearkhataryani mal bustu बेफोरो बे जाहैबाय हाबायाव खानाय हाबानि इसोर गोजान इयो हाबायाव खानायमोन बेखौबो मावनांगौ मा बुस्थुमोन बेजों आं जोंनि देवलेंखौ दिनै खेवनोसै इखौ बेयाव मा दं नायनोसै खेवनानै बे हाबायाव खानानै दोननाय हाबा दाननायाव खानानै दोननाय हाबायाव जोंना इदि खायो बयबो गय फाथै खानानै दोननांगौ बागासिमाव थैनाय बायदि सावनोसै आं थै पाप्पि रन्जिता केलकातारि थैथां सोर हौवाजों हाबा जायो जाहै बोराय हौवाजों हाबा जाखोन्दा राग'नाय हौवा बोरायजों हाबा जानानै थाहैदो नोङो रेन्दि फाननानै जाग्रा जाहैदो सावबाय एबार आरो नैबेखौबो सावनोसै हाबानि माला गासैबो सावजोबनोसै Bipaya saobai papi hौवा मोनफेरि बाथा गिदिर गिदिर नागिरग्रा साला दासो मोनदों आंजों दा सावजाबाय आंजों गासिखौबो सावबाय नांला आंनो नोंनि सुनिखौ बे थानायखायनो सुनिमोन गारिफोर एक्सिडेन्ट जानानै थैयो जेरै आंनि मेगनाव मोलि गदों मोनसे बांसिन गदों दाहा खालामनानै बेरला जोबै थां मोदोमाखा आथिंजोंसो जोथ्रोदनाय जाबाय खामजोब पाप्पिनिया सुनि बै लिनिया खामजोब रेन्दिनिया फानग्रानि जिनिसा खामजोब बे मालामोन हाबानि खामलायाखै सिङाव थानायखाय दासो खामबाय थैहैदो नोङो पाप्पि दिनै आं नोंखौ बावगारबाय बे थानायखायनो सिमां मोगथां नुजाफैबाय थायो खामजोब्बायना दा साला सोर मुस्लिम अजानिफ्राय मुलि लाबोनानै बोखाफैदों बेबो खामनांगोन बेबो गवानो गावबो दा मोनदोंना दा गावबो गोसोआव गुद मोनहैथों जाय मुलि होनानै बोखाग्रा गोसोखांबाय थाथों आंखौ जाय बिमा ना बिफा बिसोरबो गोसोखांबाय थाथों बेनो मोजांमोन बोखायाबानो जागौमोन होननानै उनाव उन दाहा खालामबाय थानांगोन मेगनाव मोदै खुगायाव खुदै जायखौ मालाय साननानै गोजौआव नायदावना खुदै गारनाया निजिनि मोखाङाव नांफिनो ना दा मोनदों मालायखौ मालाय दा सान निजिनिखौ निजि मालायनिखौबो निजि साननांगौ मानसिया साननांगौ उन सिगां साननाय थानांगौ
थैनाय गैला नों पाप्पि थैनो रोङि थैदो नोङो दा आं सावबाय नोंखौ बाथोन खालामजोब्बाय आं बबे हाखराव गाब्र'ना थैयो ना एक्सिडेन्ट जानानै थैयो थै ना सोरबा हौवाजों फासि होजाखुमायो ना मायो थैथां बेखौनो सोलाय एसे खस्थ' खालामनानै लकडाउन समबाबो गारि रिजार्भ लालायना लायदोंमोन आं नों बायदि हिन्जावा दामा दामि हाबसोसो दाखोबखोब उब्लेब्ले उरलिलि दा खंखंआनो साला हौवा मोजां नागिरदों खोबनो मोनगोन थां रंजा साख्रियाला हौवा नोङो साख्रियाला हौवा मोननांगौबा अमा मासे होगोन आं नोंनियाव नोंबायदि हौवाखौ रावबो साख्रियाला लांला बोराय गाबाय ज' थैनो गोनाङासो लांगोन उनाव मोदै हुगारबाय थानांगोन बिमा बिफा बिदा फंबाय गासिबो जाथि खुरमा आद्रासो थाबाय माथो जोंनि सिमाङा माबा गैयाबादि नोंखोमादि जिउआ इउ खामजोबदो खामजोब पाप्पिनि माल माथा सुनि गासिबो नै रानलांजोब्बाय बियो सावनांगौ दिनै नांला आंनो थाबाय थायोबा हाबानि माला सोनाय बेफोरो बे गावनि हाबानिबो दंमोन ओमफ्राय नै फोथा गावनि हाबायाव गाननाय बेफोरो बेयावनो मंगल सुत्र जलांजोब्बाय बेबो हाबानि माला हाबायाव गाननायमोन बियो बेफोर सिन्दुर गोजा हाबायाव गाननाय आसान बेबो दिनै बेखौ सावजोबनांगौ हाबायाव गाननाय माला आसान आसान ब्लाउस बेफोरबो हाबानि थाखाय लाबोनायमोन बेफोरखौ गानाखै हाबायाव बे गाव लाबोफानायमोन क्लिप फुट्टा ये पाउडार ये खांख्राइ ये आसान गोजा आसान ये नख पालिश ये ब्लाउज दा नै नख पालिश लिपस्टिक सिन्दुर आसान ये मोनसे लांलायबाय ये बे फालिमोन जामलायलांबाय मोदोम हुगारोमोन आं बेजों थेवबो नांला सावनोसै नैबे मानि बेग नैबे फालि नैबेफोर जाहैबाय ब्लाउज नैबे जाबाय ब्लाउज नैबे जाहैबाय गामसा गाव लाबोफानाय गामसामोन रन्जिता केलकाटारिया लाबोफानायमोन बेफोरो जिलांजोब्बाय माखासे दंबायोमोन गैला गाननानै जोब्बाय नैबेबो गामसा गोदानैनो दङ नैबे ब्लाउज नैबेबो गामसामोन जामलांबाय आइरन नांजोब्बाय दंखलाव आइरन गोजाना ब्लाउज नैबे मा बुस्थुलै पेन गैला इनि पेन माखासेयाबो बबाव थाजोबखो नैबे आरो मा बुस्थु दुदुआव लाग्रा रन्जिता केलकाटारिया दुदुआव लायोमोन बेखौ
नै lobora माखासे लबर दङ सावजोबनोसै आयौ सावजोबनोसै बेफोरखौ दिनै आरो नैबे गाव उन्दुनायाव गाननो होननानै लाबोखानाय गस्ला हाबा जायियाव गानग्रामोन बियो नै नायदो लोगोफोर रन्जिता केलकातारिनि प्लास्टिक आच्छा दायो सावनायखौ जुरिनोसै पाप्पिखौ बेफोर थायोबा सुनिसो सुनिखौ मानो नांबावगौ अबेखौ सावबा खामगोन नैयाव सावग्रोनांगोन न'नि बारियाव सावनाय जादों बेखौ रन्जिता केलकातारिनि गाननाय जोमनायखौ थैथां नों पाप्पि सुनि बैथालि बाजारि मान्दावलि दिनै हांगार जाबाय नों हांगार थै पाप्पि सुनि आथिंजोंसो जोथ्रोदनाय जाबाय दिनै सेस रन्जिता केलकातारिया आंजों सावजाजोब्बाय गारिफोर एक्सिडेन्ट जानानै थै पाप्पि सुनि बुस्थुआ थै साला दासो बेरदों थै रन्जिता केलकातारिनिखौ दिनैहाय सुनिखौ नांला आंनो सुनिया थांजोबथोंसै रन्जिता केलकातारिनिया याव रन्जिता केलकातारि पाप्पि वाव रन्जिता केलकातारि सावजोबनोसै पाप्पिनि सुनि माखाखौ मा बुस्थु वाव सावनोसै बेखौबो गानग्रामोन बियो बुस्थुआ बेखौ सावजोबनोसै नायदो लोगोफोर गासिखौबो सावजोबनांगौ बेनि माल बुस्थुखौ गस्ला बेबो गस्ला सावजोबनोसै दिनैहाय लागाव ब्लाउज स्टेपिन ब्लाउज गासैखौबो सावनोसै ये मारनि बेग ये पाउडार सावजोबनोसै आरो थफ्ला मोनसे आबाव थाखो मोनसे बावबाय माथो बेखौ लाना फैनि र' स्टप पाप्पिसथ' थै दिनैनिफ्राय आं पाप्पिसथ' साला